लोगोफोर आंखौ आब'बो नुथारदों आं लोगोफोर जों नै दा बोराय बुरै सानैजों मोनसे चेलेन्ज लाबोदों बोराया गान दामनानै होदों बिनि थाखायनो माबा भइस अभार होनांगौ जाहैबाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा आं बोरायनाव सोंसै आं मा आं मा ओंख्रिखौ गोथावसिन मोनो दे मैथा नङा मैथा ओंख्रि नङा ओमफ्राय दे बुंबाय थाब्रा खनथामसो सानसिगोन दे नङाबा मैथाजों नाजों अमा बेदर ओमफ्राय अनला मेवा दाउ मोनथामजों संनाय माखौ गोथाव मोनो अनला मेवा दाउ ओमफ्राय आं खैथायाव सिखारो सयथायाव पासथायाव आठथायाव नयथायाव आठथायाव जाबाय दे आं आठथायाव सिखारो ओमफ्राय आङो न'आव थाबा ओरै मा खालामनानै थायो उन्दुनानै ना मोसानानै ना इउटुबाव भिडिअ खालामनानै उन्दुनानै उन्दुनानै दे जाबाय उन्दुनानै थायो आं थाम्फै अरगासिनो आं इउटुबावबो माबा खालामो ना थाम्फै अरगासिनो आंनाव ओमफ्राय थाम्फै बारा जाबाय ओमफ्राय माने आं मा गानखौ मोजांसिन मोनो बर' गान ना हिन्दी गान ना नेपालि गान ना मा गान बर' गान नङादां कनफिडेन्सयै बुंब्रा बर' गान ने जाबाय दे आयौ बुंसोबथार माथो आं मोनसे सोंसै दे जोङो मा थारिखआव मा अक्ट'आव मा बारायाव मा टाइमाव सानैजों फार्स्ट फन रायज्लायजेनदोंमोन गोसोथोलायनाय समाव बावबायलै बुंदो बावबाय बावफ्लाबावबाय बावबाय एफा गोबाव जाबाय बोसोरै बोसोर थांबाय मा टाइमाव टाइमखौ होनदोब्रा मार्चआव मार्चआथ' मार्च ओमफ्राय टाइमखौ सोंदां 20 थारिखआव टाइमाखै 20 थारिख थायो नामाब्रा मोनायाव माखौथ' बावबाय होनखोनो सोंदो आं मा ओंख्रिखौ मोजां मोनो बुंदो अपसन गैयाना बेयाव अपसन अपसन खालामबाय गावखौ दे अपसन होदोरा दानि गिदिर गिदिर फरिखाफ्रा होनबा गासिबो अपसनेल जाजोब्बायना एम्बुजों एम्बु भाजा ओमफ्राय अमा बेदरजों थारुन ओमफ्राय मैसो बेदर भाजा ओमफ्राय जाहैबाय मोनथामबाबो जागोन दे माखौ मोजां मोनो आं बे मोनथामनि गेजेराव एम्बु एम्बु भाजा एम्बु भाजाखौ मोजां मोनो ओमफ्राय जाहैबाय माबायाव मा होनो बेखौ निरामिसाव जाहैबाय सयाबिनजों आलु ओमफ्राय पनिरजों माबा फुलकबि आलु लागायनाय
आं बिदि होनदों मैथ्रुजों आलु ओमफ्राय नोंथां जाबाय दा मा होनदोंमोनलाय पनिर फुलकबि आलु लाब्रा गोथाव मोनो ओमफ्राय दे सोंबावदो ओमफ्राय जाहैबाय बबे गस्लाखौ मोजां मोनो आं मोजां मोनो गोजा स्पट गोजा रं कालार आरो गोजा गोथां गोमो गोथां मिथिबायलै बोसोरनै गाहाम ओमफ्राय इमान मोजां मोनो नों गोथांखौ मोजां मोनो जायखिया आंखौ गोदो लोगो हमजेनबा आं दख'ना गोथां गानदोंमोन ने जि मोजां नुदों होनदों नामा नोंहा ओमफ्राय आंबो गोथां गानलांखादोंमोन ना ब्रां ब्रां बे समाव बे गेन्द्राद्रा मैखोम बायना होबावनायसो ओमफ्राय दे सोंबावदो ओमफ्राय सल'खौ हिन्दु सल'खौ माखौ मोजां मोनो हिन्दी बर' इंलिस हिन्दीखौ गोदोनिफ्रायनो खोनासंग्राखाय मोजां मोनो ओमफ्राय जाहैबाय कुमार सानु कुमार सानुखौ बिराद मोजां आलकायानिखौबो मोजां मोनो कुमार सानु आलकायानि ओमफ्राय दे बेखौ मोजां मोनोब्रा दे सोंबावदोब्रा आरोबाव जोब्बाय सोंनाया केन्डि क्राश सागा ओमफ्राय टेम्पोल रान ओमफ्राय किन पार्टि माखौ मोजां मोनदों केन्डि क्राश नै थिन पार्टिसो दां थैद आं किन पार्टि गेलेफेरानि मोजां मोना ओमफ्राय